हेलौ लोगोफोर, जाय बिथांमोना अनलाइन गेम गेलेनो गोसो दं बिथांमोना गेलेनो हागोन। ड्रिम 11 आं ड्रिम 11नि बिखय दिनै खोन्थागोन। गेम बोरै गेलेयो नायनो हागोन नोंथांमोना। आं माने जास्ट खोन्थानोसै। गाबोन दङ 2:10 बेलासिनि 2:10 दं। नोंथांमोना गेमखौ नायनो हागोन। बारा बुंबाय थाला, बुंबाय थाया थिग नङा। नोंथांमोना गेमखौ नायनो हागोन। जास्ट 2:10 दं, नोंथांमोना गेलेनो हागोन। थुबाय नायनो लोगो प्राइसआ दं 59 दं। नोंथांमोना नायनो हागोन डाइरेक्ट थुनानै नायदो प्राइसखौ। 1 नाम्बाराव बेसे दं, 2nd नाम्बाराव बेसे दं, 3 नाम्बाराव बेसे दं नायदो। 59 मोनगोन दे। देरहायोब्ला रेंक 1आव थांबा, ओमफ्राय मुलिमोन नोंनिया ग्रोब फैफिनदोंबा मुलिमोन बेखौ मोनफिनगोन नोङो। नोंनिया मिडियामाव गेलेदोंबा मुलिमोन फैसा मोनगोन। नोंसोरो थांजानोखौ गिना, फैसा नोंसिना थाङा, लस जाया। नोंसोर मोजां खालामनो रोंबा मुलिमोन मोनफिनगोन। थ' जाबाय। ओमफ्राय दानिया नोंसोर बोरै जइन जागोन, बोरै गेम बानायगोन। थ' होनबा माबायाव थुदो, इयाव थुदो, आं जेरै खालामदों बिदि थुदो। थ' गाबोननि खेलाथ' बांसिन पेसारा सापर्ट मोनगोन, माने स्पिड बला सापर्ट मोनगोन बांसिन। होनबा आङो बलारनिफ्राय फैनोसै। आं लाबाय, नोंसोर नायबानो जाबाय। आं खोन्थाना होबाय गाबोन सोर बांसिन सापर्ट मोनगोन। सापर्ट माने गाबोन पेसार माने स्पिड बलखौ गेलेग्राया सापर्ट मोनगोन। नोंथांमोना नायदो। गाबोननि सापर्टआ जाहैबाय पेसार। थ' पेसारखौ लाबाय आं 3। बे नैबे स्पिनारखौ लाला आं। नैबे स्पिनार मोनो, बेखौ लाला, बेखौ दोनबाय। बेखौ दोनबाय दे, बेखौ लायाखै आं, बेखौ लाबाय। फैबाय, बारा खेब गेलेयाखै, 15%ल'खौ लाबाय आं। 7। थ' मेन अलराउन्डार जाबाय। बुगोनबो, खुबैगोनबो, बेटिंबो खालामगोन, बलारबो खालामगोन, फिल्डिंबो बानायगोन, बेटिंबो बानायगोन। थ' दाना अलराउन्डारखौ लाबाय आं बेखौ। थ' अलराउन्डारा नाम्बार 1आ नैबे एम साउथ। नैबेबो मोजां गेलेयो। ओमफ्राय बेखौ लाबाय आं। थ' बेखौ जाबाय। दाना बेटिंआव बेना सेलेक्सन बेसे दं। थ' बेटिंआव आं लाबोबाय। थ' आं बेखौनो लाबाय। दाना उइकेट किपिंआव दं आं बेखौ लाबाय। थ' नेक्स्ट होबाय। दाना मेन नायदो आं मा लाखो। नैबे उइकेट किपिं मोनसे टिमनि, नैबेबो बे टिमनि बे उइकेट किपिं। बेटिंआव सासे लाबाय, अलराउन्डाराव 4 हा। उइकेट किपिं, बेटिं, थ' अलराउन्डाराव 4 लाबाय आं। दाना बलाराव मोनसे टिमनि 3, मोनसे टिमनि 2। थ' जाबाय। ओमफ्राय आं दाना खिथानोसै केप्टेन, भइस केप्टेन। आं जास्ट सिम्पल खिथाबाय। केप्टेन, आं केप्टेन बानायबाय बेखौ। बे 100 बुबा 200 मोनगोन दे। 300 बुबा 600 मोनगोन। 50 बुबा 100 मोनगोन। मेन केप्टेना नाम्बार पइन्ट बारा जायोबानो नों देरहागोन। थ' दाना भइस केप्टेन जाबाय 100 बुबा 75 मोनगोन। 200 बुबा 75 इन्टु खालामदो। 100 बुबा 75 पइन्ट जागोन। जाबाय। थ' सेभ खालामबाय आं टिमखौ। दाना सेभ खालामदो। दाना 59आव थांदो। 59आव थाङोब्ला बेयाव होदो नोङो। बास 59आव जइन खालामदो, होमबानो जाबाय आरोना। थ' नोंथांमोना बेबायदि गेलेनो हागोन। जास्ट ड्रिम 11आव खाफालाव दंबा नोङो 1 crore देरहागोन। बास बेनो आरो। नोंथांमोना गेलेयोबा गेलेनो हागोन। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो। आरो नोंथांमोना अनेक खेल बिदिनो मोनगोन ड्रिम 11नि, क्रिकेटनि, काबादिनि, आरो जेनेबा आंनि
माबायाव कमेन्ट होबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ। बायदि बायदि खेलानि मोनगोन। हमना ला नै गाबोन दङ 2टायावहाय खेल, बिना मेगा बेसेबां 1 क'रर। नैबाव दं मेगालि 20 लाखसनि आरो फिसा फिसा खेल नोंथांमोना गेलेनो हागोन। बेसेबां गोसो बायदि गेलेनो हागोन। नोंथांमोना गेलेबानो जाबाय। जास्ट खेलाया मोजां आरो फ्रड नङा। बे खेलाया ड्रिम11आ फ्रड नङा। आंबो गेलेयो, नोंथांमोना नायनो हागोन आं बोरै गेलेयो। आं जेनोबो आं मोनफिनो, नायनो हागोन। बेयाव होआखै आं कमप्लिट, 49 होदोंमोन, 49आव मोनफिनदों। नैबाव होदोंमोन नै श्रीलंका जिम्बाब्वे, बेयाव नायनो हागोन। 49 होदोंमोन आं, 49आव 49 एन्ट्रि मोनफिनजोबदो। जास्ट आंनि टिमा लागायना थिगानो जादोंमोन, नाथाय आं मोनाखिसै। नायनो हागोन। आंनि केप्टेन बहायनाय जायाखै, जास्ट आं केप्टेनखौ लागायदोंमोन। नैबे मोनसे केप्टेना जादों, बे जादों। नैबेखौ केप्टेन लागायनांगौमोन, बे टिमा जादों। पइन्ट मोनजोबदों, नैबे पइन्ट मोनदों, बे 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 पइन्ट मोनदों, बेबो पइन्टखौ मोनदों। नाथाय माबा जायाखै, नायदो। बेनो आरो आंनि टिम लागायदोंमोन। नोंथांमोनाबो बेबायदि जास्ट खालामनानै लागाय। आरो आङो स्पिनारा मोनो ना बेटिङा मोनो आं बेखौ खोन्थाखादों। खोन्थानानै नोंथांमोना बानायबानो जाबाय। स' नायनो हागोन। श्रीलंका, जिम्बाब्वे, इन्डिया, आफगानिस्तान जादों, फैफिनदों। ओमफ्राय नैबाव आं खेल होआखै, इयाव आं फैसा होआखैमोन। नैबावहाय खेल थांदों, इयाव माने टाइम लेट जानायाव आं होनो हास्लाबाखै। ओमफ्राय नैबे माखासेयाव बेसेबां होदों, नैबे 147 बेखौ मोनफिनदों। 147 आङो होदोंमोन, 147आव आं मोनफिनदों। मोनथाम टिम लागायदों, मोनथाम टिमाव मोनदों। बिदिनो मोनो। नोंथांमोनाबो होनो हागोन। जास्ट बे खेलाया फ्रड नङा। नोंथांमोना हो आरो गेले। आरो मोनथियाखैबा ड्रिम11खौ बोरै खालामो आं कमेन्टआव हर। आं माने बिनि भिडिअ आं बानायना बुंगोन बोरै खालामनांगौ। जोंनि आसामाव बे गेमा बेन, खिन्थु थेवब्लाबो बेनबाबो बियो जायो। नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामहर, आं खोन्थाहरगोन प्रसेसखौ बोरै खालामो बोरै खालामा। जास्ट बेनो आरो।